हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो दिनै मानास खाथिखै थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। मानास खाथियावनो जोंहानि आब' आलासि जानानै दंहैयो, ओमफ्राय बेखौनो जोङो लायनो थांनो नागिरदों। गामिनि नामखौबो बावबाय आं, मा होनोमोनबा? मा होनदों? कालपानि सक खाथियावनो। आंबो थांफेराखै, दिनैसो फार्स्ट टाइम थांहांदो। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। चलने Gobertona मोनबाय। दाबो मोनहैला, बेसेबा गोजान खालामो। बालायबाय गाखोनो। खाथि ना गोजानसो? Tiba-tiba tadi जाबलायो। कालपानि सक मोनबाय दासो लोगोफोर। गाखोनो बाबाय आं, मेंगुलायनाय। हागोन ना सलायनो? इक' स्पर्टनि थांबावबायसो आं खिसुमान बुस्थु मानो फिदिंखौ ओमफ्राय? लामायाबो एसे ओमफ्राय बारबोद'? दा बाजार बारबाय थादोंखाय गामियावनो। Masih siapa hasil? Abulah ni nuwana hasil kisah. Hasil sebisarnya. Hasil setelah ni hasil bayi pun pindah mana pindah ni. Hah? Nomor ni mau. लोगोफोर मोनफैबाय जोङो दायो आब'लाहानि न'आव। नै लोगोफोर
सा लोंनोसै थालिर बागान गोजा बलाहानि न'आ मालाय दा जोङो थालिर बागानखौ एसे नायथिगोनो आंना बिजोरजोंनिया खोन्थानिखौनो बिखैजाय एकदमबारे सोरगिदिं थालिरखौनो गायजोबनानै दोनदो आरोना गासिबहाबो एकदम मार थालिर गोजा साफा जादों ए माने थालिर बागान गोजा थालिर बागान गोजा दा जोङो एकदम हायावसो जाबाय आरोना जोङो अनला दाउ ओमफ्रायो बयलार बेदर नै इखैबो हायावसो जासिगोन जोंना जानायानो नै नै मानिमुनि ओमफ्राय आथिं खर' नायलांबाय थादो लोगोफोर नैलाय खांसेयाव होखाबायना नाजों बिलाहि नायालाय नोंना नाखौ हरबाय आं जानो हाला नालाय ओमफ्राय बेदरखौबो जानो हाला आं इखौ दा आं गायजोब्बाय सप्तानै सप्ताथाम आलासि जानायनि थफ्लायानो सोरबा बेग गेदेराव सोबाय मार बुंलायनाय लाना फैदो जों खारदायानोसै आरोना ya aku bunda gimana thay dah oh kan ada juga hai hen di hai जोंहा नायलो जानो सासेल' बिबनां जों थांसै फसायदोबा खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर फसायदोबा खोन्थाहर दे इखो नाम्बारखौ हरगोन आङो नायलो जानो सासेल'थार बिबनाङानो जोंहा hai लोगोफोर जोंना संनायावनो जानायावनो बेसेबां गोबाव जाबाय ओमफ्राय दा मोनाबाय 6ता जाबायनो मोनाबाय मोनाबाबो थांनांसिगोन हर थानो हानाय नङा ओइ बेसेबां खारनो नागिरो बिदिबा ओइ लानाङा दे बिफाया masih bisa lah kamu sering pada masuk hanya masuk lah थांसै लोगोफोर दा थांनो ओंखारबाय जोङो एकदम हाखु दाखु जाथारबाय आरोना फैनायानो एकदमबारे इसोरनिया 2:30 जाखादों ना 2:30 जादों ओमफ्राय फारसेखै मानासखैबो थांनो होननानै जोङो सानदोंमोन ओमफ्राय एख' जायासै Sana beseban ini cara apa? Oncharबाय लोगोफोर थांनानै ओंखारबाय लोगोफोर मोनाबाय ओंखारलाबालाय बेलेगाव
Rosa. Bye. Taksi logoफोर. मोनाबाय थानो. Alah, meninggal logoफोर. Iya, iya, gue butuh na. Dasar gue butuh na mende, malah dong menhegen.